रायजोफोर आङो सिगां समावहाय माने नैबे रने बसुमतारी आरो दोमैलु नार्जारी बिसोर सानैनि दोनखारलायनाय एबा खारनायनि सायावहाय आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन फेग्ला बसुमतारीनि बार खावलायनायावहाय दा जोङो बिसोरखौ नेलमांला एरियानि पुलिसनि मदद लानानै जों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा दिनै फुङावहाय हमनानै लाबोबाय दा बिसोरखौ मोनबाय आरो जोङो जोंनि अफिसावहाय मोजाङै जोङो रायजो राजाखौ लानानै सावरायनायनि गेजेरजों बे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों जोङो दिनै फोरमायहरफिननाय जाबाय गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय गासै रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दा नोंथांमोन बे जाथायाथ' माने जाफ्लेबाय थाखानाय नङा होमबा दा बिनि सायाव जोङो अब्लाबो रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनो सानदों दा बियो माने हाबा जाखानाय हिनजावाबो हौवायाबो हाबा जाखानाय गथ' दंखायो दा बिसोरो मोजां मोनलायनानै बेंगलर नेलमांला एरिया आश्रमनिफ्राय माने मोनसे कम्पानियावनो खामानि मावोमोन बिसोरो मोजां मोनलायनानै गुबुन मोनसे जायगायाव दोनखारनानै थाहैदोंमोन बे दोनखारलांनाय जायगाया जाहैबाय रायजोफोर हालगुरु मालवाली होननाय जायगायाव दोनखारलांदोंमोन आरोखि बेनिफ्राय जोङो माने बिसोरखौ नेलमांला एरियानिनो पुलिसनि हेफाजाब लानानै दिनैहाय हमनाय जादों फुङावहाय दा बिनिफ्राय जोङो नैबे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन एबा बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनोखा जोंना अफिसा जों बेवहायनो दिनै गुवारै सावरायनानै थि थांखि लाबाय सावरायनायनि गेजेरजों दा हिनजावा हौवाजों थाहैफिनसिगोन गावनि आंगो फिसायजों आरो जाय हौवाया दोनखारदोंमोन बियो थाबैनो न'आव थांनो थाखाय जोङो आफादनिफ्राय बिथोन होबाय आरो नेक्स्ट टाइमफोराव जुदि बे फंबाया बेफोरबायदि गोरोन्थि मावबावोबा बेवहाय गोख्रोङै आयेननि राहा लानाय जागोन दा बिसोरनि मुंफोरखौ डिटेलफोरखौ आङो गावसिनावनो सोंनो लुबैदों जोङो लेटाराव लिरदों अब्लाबो आं गावसिनि खुगानिफ्राय रायजो राजाफोरनिसिम खोनासंहोनो लुबैदों बेनिखायनो आङो गिबियावनो जाय बिथाङा हिनजाव लाखार जादोंमोन बिनिफ्रायनो आं स्टार्ट खालामसै नोंनि नामा मा नाम आंनि नामा फेग्ला बसुमतारी फादारनि नामा बिनय बसुमतारी गामिया चिन्नाव रानिपुर आवजागुरि डिस्ट्रिक्टआ चिरां ओमफ्राय नोंनि हिनजावनि मुङा बिनिया रने बसुमतारी ओमफ्राय दा नोंनि हिनजावाथ' खारलांदोंमोन नङा होमबा मोजां मोनलायनानै दा नोङो हिनजावखौ लाफिननो सानदों ना माबा मोनसे सिन्था खालामदों लाफिनगोन ना ओमफ्राय नोंसोरा गथ'फ्रा साबसे सानै ना हौवा हिनजाव सासे हौवा सासे अके जोङो माने गोलाव सोंनो सानाखै रायजोफोर बेखिनियानो बेनिफ्राय बेनो हरदो दे खुगा खाथियाव ला एसे माइकआ नोंनि मुङा मा आंनि मुङा रने बसुमतारी बबेनिमोन जाम्बुगुरि बेनिफ्राय नोंनि फिसायनि मुङा फेग्ला बसुमतारी ओमफ्राय नोंसोराथ' गथ'फोर दङ नङा होमबा औ साबसे सानै ना ओमफ्राय दाथ' गोबां सावरायबाय जोङो सावरायनायनि गेजेरजों नोंसोरो स्टेटमेन्ट होबाय जोंनिसिम नङा होमबा दा नोङो हौवाजों मोजाङै मोजां रायजो जाहैफिनसिगोन होननानै नोङो बुंफ्लादों ना बुंमारदों बुंफ्लायाखै ना नेक्स्ट टाइम बेफोरबायदि नोङो खारबावगोन नामा खारनाय नंला ना दा नेक्स्ट टाइम जुदि नोङो बेफोरबायदि खारबावोब्ला माने नोंसोरखौ दिनै पुलिसानो हमना लायखादों नङा होमबा दा नेक्स्ट टाइमाव जुदि नोंसोर खारबावोब्ला बेबायदि नों बिदि गोरोन्थि मावबावोबा माने गोख्रोङै आयेननि राहा लानाय जागोन मिथिबायना दे बेखिनियानो नैबे फंबायनो हरदो नोंनि मुङा मा फंबाय दोमैलु नार्जारी गामिया चंखिदांगि डिस्ट्रिक्टआ चिरां एखे डिस्ट्रिक्टनि नङा होमबा नोंसोरो ओमफ्राय बिफानि मुङा एरन नार्जारी दा नोंखौथ' जोङो खोनानाय बादिब्ला आरो नोंबो दहाय स्टेटमेन्टआव होबाय नङा होमबा नोङो अलरेडि हाबा जाखानाय दा हाबा जाखानानै नोङो बे हाबा जाखानाय गथ' सानै गोनांखा हिनजावखौ माबोरैथो लानांखारा सानैजों रायलायनानै खारदों रायलायनानै दाथ' बे समाजनि बेरेखा नङा होमबा दिनै सोरनिबा न'खरखौ सिफायनायाथ' मोजां नङा
आरो नों बेफोरबायदि मावबावगोन मावला दिनै माने भिडिअ'आवल' बुंफ्लानानै नोङो बेफोरबायदि खामानिखौनो रिपिट खालामफिनोब्ला आंखौ मा खालाम गोसो खालाम अके दा नोङो थाबैनो जोङो लेटाराव लिरखाबाय थाबैनो गामियाव थांनांगौ औ मिथिबाय औ बिनिफ्राय नोंहा गामियाव माखासे प्रब्लेमफोर दङ बेखौ सुस्रांनानै लायनांगौ दा दिनै जोङो जेसेबां हायो एसेबां जों सावरायबाय आरो जोङो बे फेग्ला बसुमतारी बिथांमोनखौबो आरो नैबे दोमैलु नार्जारी गासैखौबो जों न'आव थांनो थाखाय आफादनिफ्राय बिथोन होनाय जाबाय दा गावसोर टाइम लानानै थांलायथोंसै आरो गामियाव मा सावरायनांगौ गामिनि रायजो राजाखौ लानानै गावसोर सावरायहैसिगोन दा दिनैनि बे सुंद' मेल एबा बिबुंथिया एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ